खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै मिरु एबसुआ सा 32 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ होनायनि उनाव साननैनि हाबाफारिजों 32 फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होदों गुवाहाटीआव। मिरु एबसुनि आखान्थि गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला आसामनि मोन 10 जिल्लायाव मोन 16 सेन्टारआव बर' राव फोरोंनो थाखाय गासै 32 फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि उनाव बैफोर सेन्टारफोराव थांनानै माबोरै फोरोंहैनांगौ बिनि ट्रेनिं होदों। साननैनि हाबाफारि लानानै गुवाहाटीआव थानाय बर' थुनलाइ आफादनि मावख'आव सा 32 फोरोंगिरिफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय माखासे एक्सपार्टफोरखौ लेंहरनाय जादों होननानै फोरमायदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार अनिल बर', पान्डु कलेजनि आखान्थि बिबुंगोरा प्रणब ज्योति नार्जारि, तामुलपुर हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरि डक्टर रुफाली स्वर्गियारि, दक्षिण गुवाहाटी कलेजनि गोरायुं डक्टर सानसुमा खुंगुर बर' आरो CIIL माइसुरनि बिबुंगोरा डक्टर अलिन्द्र ब्रह्म बिथांमोना साननैनि हाबाफारिजों 32 फोरोंगिरिफोरखौ फोरोंथाय होगासिनो होनना खौरां मोन्दों। जायफोर जिल्लाफोराव मोन 16 मिरुआव बर' रावखौ रायज्लायनो लिरनो फोरोंनाय जागोन बैफोर ओनसोलनि सोलोंसाफोरखौबो गोसो होनानै सोलोंगोनखौ आसा आरो मिजिं खालामदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा। बेयो एबसुनि सेथि आगान। बे सेथि आगानाव जाफुंसार जानायनि उनाव गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बे थांखिखौ लाबावगोन होननानै बुंदों। वेस्ट बेंगलाव थानाय बर'फोरनि गेजेरावबो इयुननि समाव बे स्टेपखौ लागोन होननानै बुंदों एबसुनि आखान्थि गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। 1936 मायथाइयाव गायसनजानाय क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेर आरो थांखि गोबां फरायसालियाव फोरोंगिरिफोरनि आंखाल आरो सरकारा बे फरायसालिनि सायाव नोजोर होयैखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों गोरायुं राखाव बैसुमुतियारिया। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव आर्टस, साइन्स, कमार्स, भकेशनेल बेफोर स्ट्रिमफोरा क'क्राझार गोजौसिन गेजेर आरो थांखि गोबां फरायसालियाव दङमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा कमार्स आरो भकेशनेल स्ट्रिमा फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव बन्द जानानै थाबाय। आर्टस आयदायाव सानैल' फोरोंगिरिफोर दं होननानै फोरमायदों। इंराजि आरो इडुकेसननि अनगायै गुबुन साबजेक्टफोरनि फोरोंगिरिनि पस्टआ गोलाव समनिफ्रायनो खालि जानानै दं होनना फोरमायदों। साइन्स आयदायावबो बटानि आरो फिजिक्सनि अनगायै केमिस्ट्रि, सानखान्थि आरो जिअलजिनि फोरोंगिरिनि मासिआ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो लांदां जानानै दं होननानै फोरमायदों। केमिस्ट्रि बिफाननि मासिआ थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो लांदां जानानै दं होननानै फोरमायदों। BTC सरकार आरो आसाम सरकारखौ फरायसालियाव लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो दाबि खालामबोबाय थादोंमोनब्लाबो नाथाय बिनि सायाव जेबो राहा लायाखै होनना फोरमायदों आरो थांनाय 6 दाननि सिगांबो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुनिसिम गोसोखांलाय होदोंमोन नाथाय जेबो रेसपन्स मोनाखै होनना फोरमायदों फरायसालिनि गोरायुं राखाव बैसुमुतियारिया। मख'नो गोनांदि पद्मश्री मदाराम ब्रह्म बर' हारिनि गिबिसिन मन्थ्रि रुपनाथ ब्रह्मजों लोगोसे गोबां गुणी गियानि सुबुंफोरा बे फरायसालियावनो फरायनानै बर' हारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। आथिखालाव बे फरायसालियाव थाखो 10आव 300निबो बारा फरायसाफोर दं होनना फोरमायदों आरो गोदानै थाखो 10आव गोबां फरायसाफोरानो एडमिसन लाफैगोन होनना बुंदों। नाथाय फोरोंगिरिफोर गैयाब्ला बैफोर फरायसानि इयुनआ मा जानो थांगासिनो दङ बिनि सायाव जिंगायाव गोग्लैदों फरायसालि आरो ओनसोलनि बिमा-बिफाफोर जायफोरा रांखान्थि बिथिङाव लोरबां बिथांमोन। गोबां फरायसाफोरानो बे फरायसालियाव एडमिसन लायो नाथाय BTC सरकार आरो आसाम सरकारा बिनि सायाव राहा लायैखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। सरकारा मोजां रिजाल्टफोरखौ नागिरो नाथाय फोरोंगिरि होनो हाया। गासैबो फरायसायानो मोजां प्राइभेट कलेजफोराव फरायनो हाया नाथाय रांखान्थियाव लोरबां फरायसाफोरनि सायाव नोजोर होआखै होनना फरायसालिनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बोथोरनि दुंनाया बांसिननिफ्राय बांसिन जाबोनायनि थाखाय आसामाव फरायसालिनि समखौ सोलायना होनायखौ गुबुन गुबुन जिल्लाफोराव नुनो मोन्दों। BTC सरकाराबो फैगौ 27 मे एबा गाबोननिफ्राय फरायसालिनि समखौ आवगायना लानांगौनि नटिफिकेसन होदों। LP स्कुलाव फुंनि 7:30 रिंगानिफ्राय फुंनि 11 रिंगासिम, UP स्कुलाव फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम, हायार सेकेन्डारि स्कुलाव 7:30 रिंगानिफ्राय 12 फरायसालिनि समखौ थि खालामना होदों। सोनाब बेंगलाव मिदनापुर जिल्लायाव मोनसे भट मिरुआव BJPनि बिजाथि प्रनद टुडुनि हान्जाखौ गाज्रियै गाग्लोबनाय जाथाया ससियेल मिडियायाव गोबां गोसारनायखौ
नुनो मोनदों। आसामनि लाख लाख साहा खेतियकफोरा जेंनायाव गोग्लैनो थांगासिनो दं नामा? जेराव ABLTMA एबा दा आसाम बट लिफ टी मेनुफेक्चार एसोसिएशननि थांखि बायदियै आसामाव जेसेबां बट लिफ फेक्टरिफोर दङ गासैखौबो 1 जुननिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि आसामाव लाख लाख स्मल टी ग्रवार्सफोर दङ। बिथांमोननि साहा बिलाइखौ फेक्टरिफोरा लायाब्ला मा अबस्था जागोन बिनि सायाव रायजोआव गोबां सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। बेन केमिकेल बाहायनायनि थाखायनो बे थांखिखौ लादों होनना फोरमायदों। बटली फैक्ट्री बंद কৰা এটা সিদ্ধান্ত লোৱা হৈছে। সিদ্ধান্ত লোৱা মূল কাৰণ হৈছে গভৰ্নমেন্ট অফ ইণ্ডিয়া টি বোৰ্ড কমাৰ্চ মিনিষ্ট্ৰীৰ এটা নটিফিকেশ্যন ডেটেড 26 ফেব্ৰুৱাৰী এটা নটিফিকেশ্যন ওলালে। তেওঁলোকৰ টি বোৰ্ডৰ নটিফিকেশ্যনৰ মতে সব চাহ বাগান বা ফেক্টৰী তেওঁলোকৰ ডাষ্ট গ্ৰেডবিলাক 100% অকশ্যনত পঠিয়াবলৈ এটা নটিফিকেশ্যনৰ হেতু মানে হেতু অৰ্ডাৰ জাৰি কৰিছে। এতিয়া ষড়যন্ত্ৰটো এনেকুৱা হৈছে যি আমাৰ পশ্চিম বংগত যিটো আমাৰ এটা আলোচনা হৈছিলে টি বোৰ্ড অফ ইণ্ডিয়া, তাত আপোনাৰ ফাইটা তাৰ পাছত আমাৰ আৰু কোন আছিলে টাই আছিলে আৰু ITA আছিলে। তেখেতসকলৰ এটা সিদ্ধান্ত ললে যে বটলিফৰ যিটো চাহ সেইটো 100% অকশ্যনলৈ যাব লাগে ডাষ্টি, আৰু বাকীখিনি 50% 50% চাহ বাকী চাহখিনি। আৰু ইয়াত তেখেতসকলৰ প্ৰধান এটা উদ্দেশ্য আছিলে যে আমি এই চাহবিলাক যদি অকশ্যনলৈ লৈ যাব পাৰোঁ, অকশ্যনত চাহৰ টেষ্টিং হ'ব, টেষ্টিঙত বটলিফৰ চাহ ফেইল হ'ব, ফেইল হোৱাৰ পাছত আমাৰ যিবিলাক চাহ বৃহৎ গোষ্ঠীবিলাকৰ যি চাহ সেই চাহবিলাক আমি ভাল দামত বিক্ৰী কৰিব পাৰিম। কিন্তু এতিয়া দেখা গৈছে যে আপোনালোকে এটা সিদ্ধান্ত লৈছে 1 তাৰিখৰ পৰা যি বটলিফ নোলোৱাৰ সিদ্ধান্ত লৈছে, এই সিদ্ধান্তৰ ইয়াৰ একচুৱেলি আমাৰ ইয়াৰ সিদ্ধান্ত লোৱাৰ আমাৰ প্ৰধান উদ্দেশ্য হৈ গ'ল যে চৰকাৰে যিটো আমাক নীতি নিৰ্দেশনা বান্ধি দিলে যে আপোনালোকৰ চাহ আপোনালোকৰ অকশ্যনলৈ আহিব, আৰু এই অকশ্যনটো আমি সম্পূৰ্ণৰূপে বৰ্জন কৰিছো, কিয়নো অকশ্যনত চাহ বিক্ৰী কৰাটো সম্ভৱ নহয়। আৰু বটলিফ বিশেষকৈ চাহৰ যি অকশ্যনত বিক্ৰী হয়, আজি আমি যিকেইটা অকশ্যন অলৰেডি হৈ গৈছে বা যোৱা বছৰ হৈ গৈছে, তাত অকশ্যনত আমাৰ 40% পৰা 50% চাহ আউট হৈ যায়, আৰু সেই আউটটো আমি আকৌ বিক্ৰী কৰিবলৈ আনাদাৰ আপোনাৰ 21 দিনৰ পাছত আকৌ 21 দিন লাগে। প্ৰায় আমাৰ এইটো প্ৰক্ৰিয়া প্ৰায় 80 পৰা 90 দিন লাগে। গতিকে আমি সেইটোত আমাৰ অসুবিধা আছে, আৰু অকশ্যনত যোৱাৰ পাছত আমি চাহৰ উচিত মূল্যও নাপাওঁ। আমি প্ৰাইভেটলি যিবিলাক চাহ বিক্ৰী কৰোঁ তাত আমি বিক্ৰী কৰি আমি এটা ভাল দামত বিক্ৰী কৰাৰ পাছত আমি খেতিয়কক এটা ভাল আমি দাম দিব পাৰোঁ। কি কৈছে পাতটো কেতিয়াৰ পৰা আপোনালোকে নোলোৱা সিদ্ধান্ত? পাতটো আমি 1 জুনৰ পৰা নোলোৱাৰ সিদ্ধান্ত লৈছো। এইটো আমি চৰকাৰে যদি আমাৰ লগত আলাপ আলোচনা কৰে, ইয়াৰ মানে প্ৰধান কাৰণ হৈ গৈছে কি আপোনালোকক মই অকণমান কৈ দিবলৈ বিচাৰিছো যে যিটো আমাৰ বন্ধৰ যিটো আমি অনিচ্ছাকৃতভাৱে যিটো আমি বন্ধৰ ঘোষণা কৰিবলগীয়া হৈছে, ইয়াৰ প্ৰধান উদ্দেশ্য হৈ গ'ল যে আমি যিবিলাক চাহ বনাই আছো সেই চাহবিলাকত কীটনাশক যিবিলাক আহিছে সেইবিলাক চাহৰ অনুপযোগী, আৰু ফুড ছেফটি ডিপাৰ্টমেণ্টৰ যি নটিফিকেশ্যন আছে তাত সেইবিলাক চাহ আমি বনাব নোৱাৰোঁ। সেই চাহ যদি আমি বনাওঁ তেতিয়াহ'লে আমিও আইনমতে আমি দণ্ডনীয় হ'ম। আমি 6 মাহ জেলত থাকিব লাগিব, আৰু আমাৰ 1 লাখ টকা আমাৰ ইয়াৰ ওপৰত গভৰ্ণমেণ্টৰ যি আছে ইয়াত আমাৰ ফাইন কৰিব। আৰু টি বোৰ্ড অফ ইণ্ডিয়াই যিবিলাক আমাৰ চাহ টেষ্ট হৈছে, আমাৰ বিভিন্ন ঠাইত আমাৰ ফেক্টৰীবিলাক তেখেতসকলে বন্ধ কৰিছে। 10 দিনৰ পৰা আমাৰ 2 মাহলৈকে ফেক্টৰীবিলাক বন্ধ কৰি দিছে। আমাৰ হাতত গভৰ্ণমেণ্টক আমি এইটো ক'বলৈ বিচাৰিছো যে আপোনালোকে এটা যেতিয়া সিদ্ধান্ত লৈছিলে, সেই সিদ্ধান্ত লোৱাৰ সময়ত অন্তত টি বোৰ্ড, এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্ট সকলো বহি পেলাই এটা ৰোড মেপ বনাই আপোনালোকে খেতিয়কক বুজাব। আমি আমাৰ ফালৰ পৰা খেতিয়কক আমি বুজাইছো, প্ৰকৃত আছে সেইবিলাক আমি খেতিয়কক কৈ আছো। Thank you so much रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। Thank you so much.